ग्रास काप ना मा होनो बे लकेल ना नाया साराया दुंबाय नै दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंना मैथाजों ना सामब्राम हरनोसै सामब्राम मोनहांबाय नै आंना सामब्राम हरनोसै नै मैथा ओंख्रियाव आङो जेबो मस्ला मस्लि होआ सामब्राम बानलु सामब्रामखौल' होयो मानसिफ्रा माबायदि सङो आं बिदि सङो आरो हालदै एसे हरबाय मैथाखौ होनोसै नै खोबना लानोसै मैथाया रेबबाय एसे दसे खोबहाबनानै दोनसै मोनजासे जाबाय होननानै मैथा एवनाया रेबहैनोसै दै होनोसै खोबना दोनथ'नोसै गोदौजासिम नै मैथाया नाखौ होनोसै नै ग्रास काप ना मा होनो बे लकेल ना मैथा नै ओरैहाय जोंहा अमा बेदर गोराना गोदौगासिनो दं बेखौ दैखौ रानहोजोबनानै भाजा जागोन गोदौगासिनो आंना मैथाजों नाजोंआ जाथारनोसै एसे जेबोबावनोसै सिम्पोलसो संबाय दे जोंनि मस्ला मस्लि होलायाखिसै आं मैथायाव माने मस्लाखौ जानो बायो मोनबाय मोनहां जाबाय नै अमा बेदर गोरानाबो सामब्राम गुफुर एसे जिरा गरम मस्लाबो होनो मिट मस्ला बेबायदिनो बेखौ रानहोथारगोन एवनायखौ देखायलायाखिसै बेखौ खालामनोसै मोनबायनो आंना बेदरा एसे दोनबावनोसै जाबाय जाबायनो आंना अमा बेदर भाजाया अमा बेदर गोरान भाजाया जाबायमोन मोनबाय Welcome back to Eat and Foodies. खुलुमबाय everybody. आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ. दिनैनि डिशआनो जाहैबाय सिम्पल डिश मैथाजों ना ओमफ्राय अमा गोरान भाजा ओमफ्राय किं चिली. दे भिडिअखौ स्टार्ट खालामसै. So I'll start eating. You enjoy watching. Thank you God for the food. मैथा रोसिजों होख्लायगोनसै गोखैनो.
어머 그러나 나야 नाया उदैनि बारा सुथाया बेखायनो दारे जाबाय आं मैथाखौ एसे लोंना होनसै बरिया जादों गोखाया हालबाय मैथा फिनिश खेबसेनो नायनाय जादों फाग्ला मानि जस फैनानै थाइसे डाइरेक्ट अरनाया सेस जाबाय अमा गोराना बरिया जाखादों सोरनि फेभरेट अमा गोराना कमेन्ट खालाम
karen sampai jwng na. Salah inverter connection hogra ko dakhli norbai. Agle priya badabe. Wada dengan connect kalamsing kok. Alunnya gelem sebelah. Pemirsa lah karena ini nang ni video stop. Slim aja pun. Thank you.